YB वाइट ट्रेडिंआ सोलिगासिनो दंना? औ सोलिगासिनो दंमोन दंनायालाय। हाय हेलौ लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना जानो हागौ सोरबाया फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना। मानो होनना बुङोबा आथिखालनि जुगावथ' सेकेन्डबो नाङाना भाइरेल जानो थाखाय, नङा होमबा? थ' जेखियानो जादों लोगोफोर, नोंथांमोनखौ जायफ्रानोखि नोंथांमोना नुवाखै, नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर होनब्लालाय मानोथो गोबाव खालामबाय थानोसै आरोना, नङा होमबा? बांद्राय पेक बुखैबाय थाला, थौदो सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होनांसै आरोना। थ' लोगोफोर, दिनैनि मेन भिडिअ'आनो जाहैबाय दे, नोंथांमोना जानो हागौ बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय, नङा होमबा? भिडिअ'आ मानि थाखाय जागोन। थ' लोगोफोर, जेखियानो जादोंला दायोथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ, जोंनि भारताव नङाबा जोंनि आसामावबो गोबाङानो बे माबाया गोसारबाय आरोना दायो, जायखौ जों मिन्थिना मोनो YBY होनना बुङो आरोना। बेफोर जाबाय अनलाइन आर्निं। बेयो थारैनो लाइफ टाइमनि थाखाय थागोन, बा थाङै थाङै लामा ससेयावनो बन्द' जाहैगोन ना मा जाहैगोन, आरो बियो रियेल ना फेक मार, बेनि थाखाय आं नोंथांमोननि सेरावहाय दिनै नैबे भिडिअखौ लानानै फैदों आरोना। बे YBY नि थाखायनो जायफोरानोखि बे YBY माबायाव बिजनेसाव हाबनानै दङ, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिथांमोननि थाखाय बे भिडिअ इम्परटेन्टसिन आरोना। मानो होननानै बुङोबा, जाय YBY आव हाबदोंमोन बिथांमोनानो बेखौ कल रेकर्डिं खालामनानै बिथांमोना भाइरेल खालामना होदों आरोना। भाइरेल माने भाइरेल जायाखै, गावसोरनि फेसबुकावहाय एगारदोंमोन खोमा ना। थ' आंबो बे कल रेकर्डिंखौ फेसबुकनिफ्रायनो लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे जाय YBY आव हाबदों बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनानै लायो आरोना। थारैनो बियो लाइफ टाइमनि थाखाय थागोन ना थाङै थाङै लामा ससेयावनो बन्द' जाहैगोन, बा बिनि अनारा सोर, आरो माबायदियै फैसाखौ आर्निं खालामनो हायो, माबायदियै बख'नो हायो, आरो मानसि सोनांगौ ना सोनाङा, बेनि बिखय दा बिथांमोना बे कल रेकर्डिंआव रायज्लायदो आरोना। थ' जियानो जा लोगोफोर, आं नोंथांमोननो बे कल रेकर्डिंखौ खोनासंहोलांनि, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। YB वाइट ट्रेडिंआ सोलिगासिनो दंना? औ सोलिगासिनो दंमोन दंनायालाय। सोलिगासिनो। औ दिनै दा मोनायाव नायनि सोलिया सोलियाखै, दा थाल मोनो सोलियाखैबा। आदसा, ओमफ्राय नों जे दाख्लै बुंदोंमोन जे खननै ना खनथाम जाबाय नों होनना बुंना फैसा दिरुननो हायो। हा? फैसाखौ दिरुननो हायाखै होनना बुंदोंमोन नों? औ खनसेखौ हायाखैमोन, दा ओमफ्राय बेंकआवबो चेक खालामनो मोनाखै आं। आदसा। बेखौहाय बेंकआव चेक खालामनो मोनाखै, बेंकआ सार्भार डाउन जादोंनो। बेंकआ? औ, ओमफ्राय चेक खालामनो मोनाखै आरोखि। बे 72 हर्सनि गेजेराव हाबगोन होननानै बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय जुदि हाबाब्लाना, ओमफ्राय आंनि एकाउन्ट नाम्बारखौ बिदों आरोना। आदसा। जुदि हाबाखैबा आरो एकाउन्ट नाम्बार, स्लिप नाम्बारखौ। माब्ला दिरुनामोन नों? दिरुननाया एसे गोबावसै। 72 हावार्स दासिमबो जायाखै? जाबाय, बारबाय दा। ओमफ्राय दाखालि चेक खालामनो नागिरदोंमोन आङो, सानसे बारा जाबावबायसो दिनै। ओरैनो बेसे गोबाव खनबेसे जाखो बिदि हाबै जानाय नोंना? आंना खननैल' जादों, खनसेल' जादों। खनसेल'? औ, सेकेन्ड टाइम बख'नायमोन आरो नैबेयो। आदसा आदसा। फार्स्ट टाइमाव डाइरेक्ट 20,000 बख'बाय। ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव 10 बख'दोंमोन आरो। दा बे 10आहाय माने पेन्डिं जानानै थादों आरो। आदसा, ओमफ्राय नोङो नोंनि आन्दाराव सोरखौबाफोर सोबाय नामा? औ, सोबाय आदा। साबेसेसो सोखो? आं न'नि मानसिखौनो 3 सोदों। न'निखौनो ना? ओमफ्राय बैसोरो दिरुनबायना दिरुनाखै? दिरुनथ'वाखै, बेसोर दाबो जाथ'वाखै आरोखि। आदसा आदसा। ओमफ्राय बे YBY आ माबाफोर गभर्नमेन्ट लाइसेन्सफोर गोनां नामा, बेखौ मिथिदों ना मिथियाखै? बियो लाइसेन्स दं होननाय बायदि जादों आरोना। बे इण्डिया गभर्नमेन्टनि थाखाय बियो मोनसे 20% टेक्स होयो आरोना। बियो माबानिफ्राय फैनाय, मा होनोमोनलाय बेखौ? बोरैबा होनदोंमोनलै। दस्रा हादोर, आउट कान्ट्रिनिफ्राय फैनाय आरोना बियो। इण्डिया गभर्नमेन्टआ 20% टेक्स होयो आरो बिसोरो। बिदि दा ओमफ्राय माखासे इयार्स थांखाबाय दा, ओमफ्राय 2 इयार्स ना बेसेबांबाल' दंसै। आदसा, 2 बोसोरल'सै? औ, बिदिल'सैसो आरोखि, बारा गोबाव थांनाय नंला। बेनि माखौ 5 बोसोर होननानै बुंदोंमोन आरोना। 3 बोसोर थांखाबाय खोमा, बिदि होनदों आरो। आदसा, बेखौ ओमफ्राय मायाव नायनानै मिथिखो? बेफोरखौ बै सासे माबा दङ आरोखि, गावसोरनि ग्रुपनि लिडार, बर'आनो लिडार दं सासे। आदसा। बर'आनो हाबनाय आरोखि, लिडार बर'नि, बेनो देरसिन आरोखि, फार्स्ट टाइम हाबनाय आरो। औ औ। बेनो मिथिखागौ आरो। बिसोरो दिल्लीयावहाय माने, दिल्ली माने गुवाहाटियाव माने मिटिं, सेमिनार जबाय थायो आरो। आदसा आदसा। आदसा, ओमफ्राय बेनि नाम्बारबो दंमोन आंनावहाय। आं ग्रुपावसो दङ, बे YBY नि ग्रुपाव थायो आरो बे नाम्बारा बेनिया।
बर' आरोखि मेडेल दंरो प्राइज दंलाजोबो आरोना बिसोरो ओमफ्राय सानदेआवहाय बिसोर पार्सेन्ट दानो बिराद बुरजा दानो बेनि थाखाय बिसोरो लन जानाय बायदि जाहैबाय आरो लन लानाय माने मा होनो बिदिखौ सुद लानाय जाहैबाय जोंनिफ्राय गभर्नमेन्ट टेक्स दानलायो आरोना औ दानो 20% दानो बिसोरो ओमफ्राय प्रटेक्ट रबिबाराव दानलांबाय थायो ओमफ्राय गभर्नमेन्ट लाइसेन्स गोनांब्ला मा हिसाबाव 5 बोसोरनिल' रानिं खालामनो नागिरो बेनिफ्राय आरोखि ना बेखौनो गासिबो कनफिउस जाजोबदों दा नोंहा ओमफ्राय बेयाव बेसेबांसो मेनेज खालामना दोनदों नों इनभेस्ट खालामदों जेनेबा माखौ जेनेबा बेसेबां खै हाजार थाखा इनभेस्ट खालामदों नों बेयाव 10,000 ओमफ्राय बे नोंनि बे 10,000 पुन्जिखौ दिरुननो हायो ना हाया 10,000 पुन्जिखौहाय रावबो ट्राइ खालामाखै बेखौ दिरुननो हागोन खोमा ओमफ्राय बेखौ डिभाइड खालामनानै बरननांगोन आरोखि बिसोरो बरनगासेयावहाय 1,000आवहाय 200 थाखा दानो आदसा बे जाय हक बे दाननायखौथ' अरजाया नाथाय दाथ' गोबां मानसि दं बेयाव ना हाब गोबां दंलै सोरबा बायदियाथ' जोंनियावनो 50,000 1 लाख गाहाम इनभेस्ट खालामदों खोमा दैलै जों आगोलनियावनो दङ बिदिया 1 लाख गाहामनि हाबबाय बिसोरो आदसा दाखालि हाबदों आरो 1 लाखनि हाबबाय आयु माबायदि माहाजोनबो दंलाजोबो ओमफ्राय दाबायदियाव हथात खरि जुदि गोजावना होनांगौबा बिनि रिक्सखौ सोर लागोन बेखौनोथ' बेनि रिक्सखौ सोर लागोन आरो वाइनि अनारखौ सिनायो ना मायो बे मानसिखौहाय अनारखौ जिथुनाखि वाइ एप्सखौ खुलिदों जाय बे ट्रेडिंखौ बेनि अनारखौ सोरबा सिनायो ना मायो जाखो सिनायो खोमालै बिसोर लिडारफोर दंना गुवाहाटियावहाय बेथ' जोंनि भारत हादरनि नङाना ओहो र' बोरैबा होनदोंमोन बिसोर 6 जन ना बेसेबां लिंक माबा दङ आरो ना गें दं GTFC बाथ' ग्लबेल ट्रास्ट फाइनान्सियेल सार्भिसानो GTF गभर्नमेन्ट फाइनान्सियेल सार्भिस ओमफ्राय दा जिथु बेबायदि मोनसे बेंकआनो जिथु अकसमात गोमालांदोंब्ला एथ' मानसिफोर थाखा फैसा दोननाय इन्सुर खालामना दोननायफ्रानो अब्ला दिनैनि दिनाव नों आं मानसिफ्रा बे मोनसे वाइखौ मा होननानै एसेग्राब फोथायनानै एथ'ग्राब इनभेस्ट खालामलाबायखो फैसानि ल'आवसो जायोलै बिदिया फैसानिल' बार थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आरोना नोंथांमोनाथ' भिडिअ'खौ नायनानै निस्सय बुजि मोनबाय जानो हागौ आरोना नङा होमबा आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै भिडिअ'खौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरो जायफोरानोखि YBYआव गोदान हाबनानै दङ बिथांमोना किसुमानफोरा बुजि मोनाखैबो जानो हागौ आरोना नैबे आंनि कल रेकर्डिं भिडिअ'खौ नोंथांमोना थांनानै रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो गासैखौबो बुजि मोनगोन आरोना बियो रियेल ना फेक ना बेसेबां दिन जोरबावगोन आरो बिनि YBYनि अनारा सोर नोंथांमोना मिथिजोबनो हागोन आरोना बांद्राय मिथियाबाबो एसे एनैथ' आइडिया मोनगोन आरोना लोगोफोर नङा होमबा ओंखायनो आं दिनै जायफोरानोखि बे YBYआव हाबना दङ बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ'खौ लानानै फैदो नोंथांमोना नायनानै शेयार खालामना होबानो जाबाय आरोना हाजासिम जाहाथे जायफोरा मिथियाखै बुजि मोनाखै बिथांमोना नायनानै बुजि मोननानै लायो आरोना गावखौनो थ' जेखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालामना हो ओमफ्राय जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना हो आं जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय